बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि नोजोर साफानि उनाव साफा रांखावरिनि आंखालखौ सुफुंनानै होदों हाग्रामा महिलारि बिथाङा। फरायनायाव आखा-फाखा आरो गोजौ सोलोंथाइ लानो गोसो, नाथाय रांखावरिनि आंखाल। बैफोरबादि फरायसाफोरनि रांखावरिनि आंखालाव गोग्लैनाय फरायसाफोरखौ बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया साफानि उनाव साफा रांनि अनसुंथाइ होबोगासिनो दं। बेफोरबादिनो दिनैबो हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदियै मुलुग खाख्लारिनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होदों कास्टम बसुमतारीनि मोनसे हान्जाया। मुलुग खाख्लारियानो जाबाय बावैसो सान सिगां खुंजालांनाय जेईई आनजादनि सायख' आनजादाव उथ्रिसार जानानै फरायनो सायख'जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि मुलुग खाख्लारिनि बिफा दिनेश खाख्लारिया गंसे भेन्सार फरायसालियाव फोरोंगिरि मावोमोन आरो बिमा बिबारिया हाथाय बाजारफोराव मैगं-थाइगं फाननानै नखर सालायोमोन। जायनि जाउनाव मुलुग खाख्लारिया जेईई आनजादाव उथ्रिसारनायनि उनावबो रांखावरिनि आंखालाव गोग्लैदोंमोन। नाथाय मुलुग खाख्लारिनि बेफोरबादि जेंनायाव गोग्लैनाय खौरांखौ बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया मोननानै कास्टम बसुमतारीनि मोनसे हान्जाया दिनै नलबारि जिल्ला हादलि गामिनि मुलुग खाख्लारिनि नखराव थांनानै रांनि अनसुंथाइ हैदों। थारैनो हाग्रामा महिलारिया बेफोरबादि जेंनायाव गोग्लैनाय नखरफोरनिसिम अनसुंथाइ होनायखौ जों बाख्नायनांगोन। बिटिसिनि गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनि लाइमोन बिपिएफ आरो बिएसइउनि मोनसे टीमखौ नलबारिनि मुलुग खाख्लारिनि न'आव फैनानै 5 लाख थाखा होनो थाखाय जोंखौ दैथायहरदों। बेबादिनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बिथोन बादियै जों दिनै बिटिसिनि बाहेरायाव नलबारियाव फैनानै मुलुग खाख्लारिनि न'आव जोङो सफैबाय आरो बिथांनि आंगो बिफा आरो बिमा आरो मुलुग खाख्लारिनि आखायाव जोङो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि सार हरनाय 5 लाख थाखाखौ जों होबाय। मानोना मुलुग खाख्लारिया फरायनायाव बिराद मोजां, नखराव रांखान्थि हालोदा मोजां नङा। साननैसो सिगां बिथाङा गाव JEE एग्जाम पास जाबाय आरो झारखंडनि धनबाद IITआव एडमिसन मोनबाय होननानै पर्टेल निउसाव बिथाङा निउस आगारदोंमोन। जानो हागौ बे पर्टेल निउसखौ मानगोनां बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि सारा नुदों आरो बेबादिनो हाग्रामा महिलारि सारा जोंखौ थिनहरदों जे मुलुग खाख्लारिनि 4 बोसोराव IIT फरायनायाव बेसेबां खरसा जायो बे खरसाखौ हिसाब खालामनानै 5 लाख थाखा जोंनि आखायाव हरदों आरो बेखौ जोङो मुलुग खाख्लारिजों लोगोसे मुलुग खाख्लारिनि आंगो बिफा आरो बिमानि आखायाव जों होफैबाय। आरो जोङो मिजिंथियो मुलुग खाख्लारिया जेरै गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय झारखंडआव थांगोन, बिथाङा मोजां फरायना फैफिननो हाथों, मोजां कर्सखौ फोजोबनानै फैफिननो हाथों। मुलुग खाख्लारिया ओनसोलनि सासे सुबुं धोन, जोंनो बर' हारिनि सासे सुबुं धोन आरो बिथांखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 5 लाख थाखा हरदों। आरो दिनै ओंखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं सारा आसामनि बा बिटिसिनि लाइमोनफोरखौ आं खावलायनो लुबैयो, नोंथांमोना मुलुग खाख्लारिखौ नाय। फरायनायाव जुदि मोजांब्ला, नोंहा जुदि रांखान्थि हालोदा मोजां नङाब्ला नोंखौ अनग्रा सबबो ओंखारगोन। दिनै मुलुग खाख्लारिया फरायनायाव बिराद मोजां, रांखान्थिया मोजां नङामोन, नाथाय मुलुग खाख्लारिखौ फरायनायाव मोजांनि थाखायनो दिनै गोबां अनग्रा मानसि ओंखारदों। थिग बेबादिनो बिटिसिनि गाहाय चिफ हाग्रामा महिलारि सारा अननानै 5 लाख थाखा हरदों। ओंखायनो मुलुग खाख्लारिखौ इन्सपिरेसन लानानै सारा जोंनि बिटिसिनि बा आसामनि फरायसाफोरा जाहाथे गोसो होनानै बिजाब फरायो, बेखौ आंनि फारसेनिफ्राय खावलायनाय थाबाय। फिन खनसेबाव जों लाइमोन बिपिएफनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मुलुगनो फरायनायनि खरसाखौ बानस'जोबनायनि थाखाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम साबायखर थाबाय आरो मुलुगनि फरायनाया मोजाङै मोजां साक्सेस जाजोबथों। आफा अबंलावरिया मुलुगनो बोर होथों। आफा अबंलावरिया मुलुग खाख्लारिनो बोर सारस्रि हरनानै बिथांनि फरायनाया मोजां जोबनानै जोंनि सुबुं सम्पद जानो हाथों, बेखौनो आफा अबंलावरिनो आर'ज खालामबाय आरो मुलुग खाख्लारिनिसिम बेस्ट उइसेस जोंनि फारसेनिफ्राय हरनाय थाबाय। थेंक इउ, गोजोन्थों। आंनि मुङा मुलुग खाख्लारि आरो आंनि गामिया जाहैबाय हादलि। आङो दाखालिसो जेईई एडभान्स आनजादाव उथ्रिसार जादोंमोन। ओमफ्राय बेयाव दा आङो IIT धनबादाव फरायनो सुजु मोनो। आंनि नखरनि थासारिया मोजां नङा। जों बहुद रांनि आंखाल दङ जोंनि नखराव। आइया बिदिनो मैगंफोर फानलाबायो, ओमफ्राय आफाया बिदिनो भेन्सार स्कुलाव खाथिदोंमोन, ओमफ्राय जादियासै, बिदि गैया। आं बेखौनो माने साबायखर बावोदि सारा आं नन बिटिनिबाबो आंखौ गावनि हारिनि साननानै अनहरदों आरो बिथाङा आंखौ रांखान्थिजोंनो मदद खालामदों। आंनो दा 5 लाख रां अनसुंथाइ होदों। एडमिसनाथ' जालांबाय, ओमफ्राय दा दसे उनावनो माने ओंखारलांसिगोन।
बिथांखौबो आं साबायखर बावोदि बिथाङा माने एसेबां गोजाननिफ्राय जोंनि थाखाय फैदों बेयाव जोंनि दुखुखौ बुजिदों बिनि थाखाय साबायखर बावनाय जाबाय सारखौ। आङो दाखालि मिडियायाव जिहेतु आंनि फिसाया थारमाने IIT आव सिट मोनदों होननानै आं फोसावदोंमोन आरो बे खोथाखौ बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मिथिनानै बा नुनानै आंनो जि बै थाखा फैसा आंखालनि समाव बा गथ'खौ एडमिसन होनायनि आंखालनि समाव बिथाङा जिखिनि एमाउन्टनि रां अनसुंथाइ होबाय बिनि थाखाय बिथांखौ रोजा रोजा आं साबायखर बावबाय जोंनि न'खरनिफ्राय आरो इयुनाव बिथांनि जिथु खामानि मावनाय माबानायफोरा जाहाथे खामानि दांनाय मावनाय आरो समाजनि खामानि मावनायफोरा जाहाथे समाजनि मेगनाव मोजाङै नोजोर गोग्लैयो बेखौनो आं मिजिंथिबाय बिथाङा दिनै जिहेथु जोङो नन BTAD नि बाहेरनि थेवबो बिथाङा सासे बर' गथ'खौ बा बर' फरायसाखौ फरायनायाव मदद होनो जि आगान सुरदों बिनि थाखाय बिथांखौ थारमाने जोङो जोंनि न'खरनिफ्राय रोजा रोजा साबायखर होनायजों लोगोसे बिथाङा जि जाथिनि बागै एसेबां सानदों बे एरियाखौ लानानै सानाखै बर' हारिनि बागै जि सानदों बिनि थाखाय बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावनाय जादों।